खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दानि जोङो प्रेक्टिकेल क्लासनिफ्राय सफैबाय ओमफ्राय दिनैहाय सेटारडे नालाय आइया न'आव थांगोन आरोना गाबोन आबौनि सारादु दङ नालाय जोंसो थांनो मोननाय नंला जेबो नंला ओमफ्राय फंबायजों पापाजों फैदों लांनो बिसोर सफैखाबाय अलरेडि फंबाया बेकारियावहाय थांदों जाग्रा लायनो ओमफ्राय आंबो जमेट'आवहाय फिसा मोनसे केक अर्डार होदों आरोना सफैदों बियो रिजोना जाहैबाय दाखालि फंबायनि बार्थडेमोन आंथ' जेबो होनोबो मोनासै आरो आइयाबो गैयामोन सेलेब्रेट खालामनायावहाय ओंखायनो दायो बे फिसा केकखौनो हाहोनोसै आरोना सरप्राइज रावबो मिथिया आं ओमफ्राय आंनि लोगोआबोसो मिथिगौ आरोना सफैबानो केकखौ हानोसै नै फंबाया बेकारिनिफ्राय मा लाबोदोंथाय गासिबो आलदा आलदा जिनिस आरो नामफोरखौ मिथिला दे बे बार्गार बे पेटिस ओमफ्राय बेफोर मा पिज्जा होनदां साहा लोंनोसै गासिखौबो लाबोदों बा मालाय बार्थडे गिफ्ट मालायबायना आइफन 15 इश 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 नायनि फनखौ मालायसो दे रेजें मोनलायलायदों फनखौ दे बार्थडे 네, 제가 살짝 네, 테니스를 들어버립니다. 어떻게 그래? 네. Police 타는 거랑 네. 네, 구성된 돼요. 봐봐, Happy birthday to you. Happy birthday to you. 네, 마리아 봐ให้ผมเด้อ Happy birthday to you. Aku pun dah lewat tu. Janisha, nama dia ke? Krim của đã lấy, krim của đã hả? Đi cùng mình chị. Krim của đã hả? Dạ, dạ Mình ra thì cái gì à? Chị mẹ ra nó đi hết. Đi ăn ra, đi ăn ra. Sao phải đâu mình đi khứa? Hồi đang lên. Dạ được, tasty nè. Khudithar, vanilla này nè. Happy birthday to you. Udah salah di sini mah. Aku jawabin lah. Kau bisa main mana? Nah, Ambil dulu nanti nak. Deh. Udah pun sih deh. Oंखाम जानो हायो निलै जों दायो दसे ओंखारलांनो नागिरदों गथ'फ्रा ओंखारलांनो लुगैनायखाय बाट देखायनोसै आङो मा खालामखो बिसोरो हालोद सेस खालामजोब्बाय टेबोल बायबाय नै जोङो टेबोल नै जों दायो फैदों श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र बेसेबा बोसोरनि उनावहाय गथ'फोरखौ लाबोदों आरोना गोदो उन्दैयावसो फैदोंमोन बेनि उनाव फैनायानो जाखायाखैमोन खिन्थु नै निशाया उन्दुबाय रिजिमाया उन्दुथ'वाखै दायो जों टिकेट काउन्टाराव थांसै देलायनायानो गैला रिजिमा अ फैदों मा नायनो बेरायफैदों हाबफैबाय जों नै सिङावहाय बैहाय ओइ फाउन्टेनमोन खोमा बैयो सुखा सुखा रुखा सुखा सिखारनाय नंला बियो दा जोंना तनिषायाबो सिखारबाय तनिषा राधिकायाबो फार्स्ट टाइम फैदों बेहाय सिया मना लानानै थाबायलांगासिनो माथो उफायबाव नै मामा नै बाफेल' फाइट नो बेखौ बाफेल' होनो नै बाफेल' नायदो नोंथांमोनाबो बेनोथ' मोनाबिलियावसो जायोदां फाउन्टेन श'आ बैहाय नै गथ'फ्रा गेलेगासिनो दङ मामा जोंबो गेलेनोसै नामाथ' ना
리티마 해피 마밤메 गिबियावनो जोङो सफैनानैनो नै पेट फुजा खालामग्रोनोसै दे जादो बिसोर सानैया चावमिन अर्डार होदों हा बेखौ नुबाय जे ओंखायनो आं अर्डार होदों रल आं रल जानोसै मोजां मोनबाय आयु भिडिअ हगारना होनाया मोजां मोनथारबाय आरो हाग्रा न'नि हाग्रा बायदि मोनबाय हो दानिशा न'नि हाग्रा ये फैदा हाथारबाय फैदा ये दे रिदिमा गचं हाग्रा फुबाय बिहा जायाबानो गचं ये दे फैदा ओरै फैदा बेनो जोंना बेरायनो फैनाया गथ'फोरखौ हगारना होनाय हाग्रायावहाय बेनोसै आरो जेबो गैला हेपि थाबायगासिनो सफैबाय रिदिमा दानिशा दसे गेलेहोबाय ओमफ्राय जोंहा थांनोसैबो सिङावहाय जोङो जेबो नायहैयासै उनावहाय देरबा देखायनोसै बिसोरनो ना नै एसे देरबा बेहाय गेलेफैगोन गथ'फ्रा जोंहा न'आव थांनायनि नामखौनो लानाय नङा रिदिमा सोरजों नामजादों देखायहरनांगौ आबैमोननो आयु गिबै सानदों दानाबा होबावला बियो जालाबायनांगौ नामा